सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 17 आगस्तनि बिसानाव फारियै बर' बाजार सोलोंसालिमा चिरांनि आलेरा बर'नि फैसि फैसि मोनो गहपुरनि निरन्जन बसुमतारीनि भारत उदांस्रि क'क्राझारनि गलाब खुंगुर बसुमतारीनि इसारा बर' बाजार सोलोंसालिमा चिरांनि रकि नार्जारिनि गामि क'क्राझारनि अनजुमनि नार्जारिनि आइजोनि गोहो अदालगुरिनि निजोम बर'नि बेनो जोंनि भारत हादर चिरांनि सचिन बसुमतारीनि आय सिखोला चिरांनि दैमासा ब्रह्मनि सेवनाय सिमां आरो बाक्सानि सबिराम बर'नि गोरबोआ आरोदि बेसे गाबखांदों खन्थाइया सेबखांजादों। मिजिंथिबायदि नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ अराय सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव दैथायहरगोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय थागोन। गोजोन्थों।